दिनै जोङो बतझरा इउएन एकाडेमि दुलिगाव बे फरायसालिनि एनुवेल स्पर्ट्सजों लोगोसे ओमफ्राय बाहाय एनुवेल स्पर्ट्सजों लोगोसे माबा लादों अपेन सेसन लादों बेयाव जोङो माखासे लाबोदों जोंनि हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोना नुजाफैदों आरो गथ'गथायनि गार्जेन बिथांमोनाबो नुजाफैदों बिथांमोनखौ जोङो स्कुल सामलाय आफादनि जानानै रोजा बावनाय जायो आरो बिथांमोना दिनै नुजाफैनानै एसेबाबो बिसेसखौनो सुबिदा होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बरायबाय आरो धन्यबाद होनाय जाबाय दा इउएन एकाडेमिखौ जों बे दुलिगावआव गायसननायनि मेइन थांखियानो जाहैदोंमोन जे बर' मिडियाम बिमानि रावजों फरायनानै जाहाथे जोंनि गथ' गथायफोरनो राफोद सोलोंथाइखौ होनो हायो आरो मानब सम्पद दानो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो दुलिगाव इउएन एकाडेमि बेखौ गायसननाय जादोंमोन दा गमामायैनो बे फरायसालिखौ दैदेननानै जोङो जोबोद रंजानाय मोनदों मानो होनना बुङोबा जोंनि बे थिथा एलेकायाव जोंनि बे फरायसालि बायदि मोजां रिजाल्ट होनो हानाय दासिमबो गैया होननानै बुंजायो मानोना जोंनि बे फरायसालिनिफ्राय बेसेबां मेट्रिक आनजाद होनानै थांबाय दिनैसिम 3 बेस्ट जाबायना 3 बेस्ट जाबाय मोनफ्रोमबो बेस्टआव बेबायदिनो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजननि अनगा थार्ड डिभिजन गैया आरो साफ्रोमबो मोनब्रै सयथा लेटार लानानै पास खालामनाय रेकर्ड दङ आरो सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय गथ'फ्राबो लेटार मार्क मोननानै पास खालामनायनि दा बे बिथिङाव जोङो खुबै सेटिसफाइड आरो जोङो गथ' गथायफ्रा जाहाथे बेवहाय फरायनायजों लोगोसे गाव गावनि आखल आखुखौबो दानानै लाफुंनो हायो आखल सोलोंनाय खामानि मावनाय बायदिसिना बिथिङाव जाहाथे गथ'फ्रा आखा फाखा बेफोरखौबो फोरोंनाय जायो आरो बेनिफ्राय माखासे क्लासनि अनगायै जेमन इंलिश स्पिकिंखौ बेखौबो फोरोंनाय जायो दा बे बिथिङाव जोंनि गथ' गथायफ्रा बुंनो थाङोब्ला अलराउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ गासिबो मोनजोबनो हाजोबो खिन्थिबाबो एसेखौ मोनगोन दा जों मिजिंथियो जोंनि गथ' गथायनि गार्जेन बिथांमोनखौ जोङो अरायबो लुबैगासिनो दङ आरो दाबो खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायफोरखौ जोंनि बे इउएन एकाडेमियाव एडमिसन होनानै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायाव हेफाजाब खालामो बेखौ जोङो अराय मिजिंथिगोन आरो बिथांमोनखौ बेसेबांसो फरायसालिफ्रा दङ दिनै दा बाथ्राथ' दुखुनांथाव जोंनि बर' मानसिफोरनि जेनाखि जनसंख्या सुबुं सानखो बियो खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ जोंनि न'खरफ्रा फिसानिफ्राय फिसा जालांगासिनो दङ न'खराव सासे सानैनि अनगा गथ' मोनलिया दा बे बिथिंनिफ्राय जोङो बे एरियानिफ्राय बोसोरसेयाव बारा बुरजा बुरजा गथ'खौ जों मोननो हायाखै 19 जन 20 जन 15 जन गाहाम जायो दा बेबायदिनो जोङो नार्सारिनिफ्राय आदि करि क्लास 10 सिम गथ'फोरखौ सयथ'मुख एखमबा 200नि खाथि जायो दा देग्लायहाय टटाल हस्टेलार आरो आउटसाइडार गासै 150सो फरायसा जोंनि बे फरायसालियाव फरायगासिनो दङ आरो बे फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बे दुलिगाव इउएन एकाडेमिखौ आंनि बिबोनां बन'दिया क'क्राझार जब कलेजनि प्रिन्सिपाल दा बिथाङा एस'सियेट प्रफेसार हिसाबै डिपार्टमेन्ट हिस्ट्रियाव खामानि मावनानै दं गिबियावनो बिथांमोनखौ आङो आंनि गोसोनिफ्राय नमस्कार आरो हामलायनाय थाहोबाय आरो लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय बिसेसकरि जोंनि टिकेट कलेजनि डिग्री कलेजनि प्रिन्सिपाल दसजननि बारा जाखायो लेटार मोनथाम मोनब्रै आरो जोंनि बर' बिजोंजों मोनसे
आरो आंनि अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलि आरो बे अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलिनि बिमा आरो बिफा आंनि सिगां जायगायाव खोथाया ओरै जाहैदों दिनैहाय 10थि माने 11 एनुवेल कनफारेन्स माने प्रत्येक बोसोराव मोनफा मोनफा बे स्कुलनि एनुवेल उइक जायो बेनि सेलेब्रेसन बेनि मोजां गाज्रि सावरायनानै बर्थमान बे स्कुला बेसेबांसिम जौगाखो बेसेबांसिम थाखोसिम गाखो आरो सोर सोर मेट्रिक पास खालामखो बेफोरखौ प्रत्येक बोसोराव सावरायो आरो मोजांनि थाखाय जौगाथायनि थाखाय सावरायो जिखि जाया मानो आं बाराखौ गोलाव बुंनो सानला आं फंनैसोल' बुंनो लुबैदोंमोन बुंनांगौ आंहा 1 नाम्बारानो जाहैदों गार्जेनफोरखौ बिसेस करि बेवहाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गार्जेन बिमा आरो बिफा दङ बे गार्जेनफोरखौ आं खावलायनोसो लुबैदों 8 बोसोरसिम मोननै स्कुलाव परीक्षा बोर्डनि मेट्रिक परीक्षा बोर्डनि चेयारमेन जाबाय थानांगोन दा बे चेयारमेन जाबाय थानांनानै आंनि बे जोंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरनि आखल आखु आरो जोंनि बे फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा मा बुङो मा बुङा आंनि खोमायाव हाबबाय थायो दा बेखौसो आं बुंनो लुबैदों दाबो जोंनि रायनाय बायदि जागोन बुंनाय बायदि जागोन दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों गथ'खौ दानायाव बिसेस करि गार्जियाना गथ' गथाया माबायदि फरायदों बोरै सोलिदों बेखौ मोजां रोखोम नायनानै गथ'खौ गिदिर गोलाव गोजौ फोरोंनो हानायानो आसल गार्जियननि खामानि नाथाय आंनि गियानाव आंनि खोमायाव हाबफैनाया बेनो जे मेट्रिक परीक्षा होखांनायनि उनाव जखन रिजाल्टआ होबाय तखन सोरबा सोरबा नैबे समाव नुनो मोनदों बायद' आथिखालनि दे लाइमोनफ्रा दे जाखांफुनाय लाइमोनफ्रा दा माखासे ड्राग्स फेग्रा मुवाजों गोजावाव थानायखौ नुनो मोनदों मा बुङो बायद' खाराव गोग्लैदोंनो जेबो नायनो मोनाखै गथ'फोरखौ जेबो जेरावबो आरो लिरनोबो हायाखै बेखायनो थार्ड डिभिजनाव पास जादों होनब्ला मा होननाय जादों दे होननाय जानाया बेनो जादों जे गावनि फिसाला फिसाजोआ न'खर लिरनानै फार्स्ट डिभिजनाव पास जानानै गार्जियानफ्रा समाजा बयबो जुदि ज' जानानै बर्जन खालामो आं चेयारमेनखौ दिनै 1 बोसोरनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ फरायनायनि फारसे माबाफोर मेसेज होगोन नामा हाइस्कुलाव एग्जामिनेसन दानि जुगाव चेयारमेन जानानै बे अभिज्ञता फैनायखाय आं दिनै बुंनो बाध्य जादों नलेज एक्सप्लोर जाबाय आंनि अनजालु अनजालि सात्र साथ्रिनि गामिनि गथ'फ्राबो एखे नलेजखौ मोनो नोंखायनो बेनिफ्राय जों मोजां नलेजफोरखौ लानांगौ मोनसे ड्रिम खालामनांगौ सिमां नुनांगौ आरो बे सिमांखौ होसोनो थाखाय जाफुंसारहोनो थाखाय जोङो सेस्था खालामो दाना स्काइ इज द लिमिट नों बिरबानो जायो गावनि रोंगौथिजों गावनि माबाजों नुयो जार्मानिखौ नुयो गावनि भाषाजों गावनि मातृभाषाजों दिनैहाय पुरा वर्ल्डखौ स्प्रेड जादों आरो आसा खालामा जाहाथे बे बिफाङा गायसनजाबाय बिफाङा अलरेडि गायसनजाबाय बे बिफाङाव हासार दै होनानै जोङो गेरेमसा खालामनांगौ जाहाथे फिथाइ थायो सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा
फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।